हिमानसि इथिं नाहरलाय हरो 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 मा जादो औ हरो खनसे देखायलाय नायनि औ गोथावथार जादो माथो नायनो हानलाय हा नुवाखै हा हा गारामायाव हाबलाय गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो दुब्लि बारियावहाय बार जाथ'नो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोङो मैगंबो खानो फैखादोंमोन नै दिंखिया मैगंखौबो खाखांबाय ओमफ्राय मैगं खाखांनायखाय भिडिअखौ बानायनो लाबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ ओरैबायदि गिबियावनो जोङो जोंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिगोन निमाहा बिनायनि जाहोनखौ आङो खोन्थाग्रोनोसै माने जोंखौ गोबाङानो कमेन्टआव बुंहरबाय थादोंमोन आब' साबस्क्राइबारखौ देखायदो होननानै ओमफ्रायो सोरबा साबस्क्राइबार देखायनो थाखाय आब'नि भिडिअखौ नायला आरि होननानै कमेन्ट हरदोंमोन आरो है आब'आ साबस्क्राइबार देखायनो थिनबाबो देखाया आं नोंखौ आनसाबस्क्राइब खालामबाय आब' ओरै बेफोरबायदिबो कमेन्ट हरदोंमोन आरोना ओमफ्रायो मानि थाखाय जोङो साबस्क्राइबारखौ देखायनाय जायासै बेखौ आङो एसे खोन्थानानै होनि आरो माने देखायथ'वाखैमोन मानि थाखाय बेखौ एसे खोन्थानानै होनि जोंना साबस्क्राइबारा 10K नामाल'सो जादोंमोन बे समावनो आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो ओमफ्राय बे भिडिअआवहाय बुंनानै लादोंमोन जोंनि साबस्क्राइबारा 50K जायागौमानि साबस्क्राइबारखौ देखाया होननानै बुंनानै लादोंमोन ओमफ्राय जोंना 50K जायाखैमोन नालाय बिनिखायनो जोङो साबस्क्राइबारखौ गोबां मानसियानो साबस्क्राइबार देखायनो थिनबाबो जोङो देखायनानै होनाय जायाखैमोन जोंना गोरोन्थि जाबाय जानो हागौ नोंथांमोननि खोथाखौ जोङो मानियासै नालाय गाले बुंबाबो मानियासै नालाय गोरोन्थि जाबाय बायदि मोनबाय आरोना बिनि थाखाय जोङो एसे सरि बिनोसै नोंथांमोननियाव जोंनि गोरोन्थिनि थाखाय ना बुंदो दे सरि बिसानो दे मुथु सरि दै मोजां बुंदों जोङो नोंथांमोननि खावलायनाय मथे साबस्क्राइबारखौ जोङो देखायनो हायाखैमोन नालाय बेनि थाखाय सरि आरोना जोङो देखायथ'नाय जायाखैमोन नालाय बेनि थाखाय सरि गाज्रि मोननो नांला आरोना जोङो बुंनानै लाखानायखाय जोङो देखायनाय जायाखैमोन आरो आंनि बुंना लाखानायखौथ' सोरबाबो गोसोआव दङ जानो हागौना बिनिखायनो बिदि बुंना लाखानानै आरो 50K जायालासिनो देखायबाय जबान खादा दसेनो गोसो सोलायो होननानै साननो हागौ नालाय बिनिखायनो देखायनाय जायाखैमोन आरोना मानसिफोरा गले साबस्क्राइबार देखायनो थिनबाबो देखायनाय जायाखैमोन बिनि थाखाय नोंथांमोननिसिम सरि बिनाय थाबाय मुथु सरि बिनाय थाबाय नोंथांमोना जोंखौ अननानै निमाहा होदो जोंना गोरोन्थि जाबाय जानो हागौ जायनि थाखाय आनसाबस्क्राइब खालामजालायलायबाय ओमफ्राय दा जोंना 50K प्लास जाबाय नोंथांमोननि अननायावनो साबस्क्राइबारा ओमफ्राय जोङो साबस्क्राइबारखौ एबारनिफ्राय देखायनो लासिगोन गाबोननिफ्राय देखायनो लासिगोन आरोना साबस्क्राइबारखौ ओमफ्राय जोङो एबारनिफ्राय जेखि जाया मानो साबस्क्राइबारखौ खोबथेला आरोना 50K बाबो 60K बाबो बिदिनो दोनबाय थासिगोन ओमफ्राय आंना बुंना लानाया माबा जाबाय आरो साक्सेसफुल जाबाय आरोना न' बिनिखायनो जोङो साबस्क्राइबारखौ गाबोननिफ्राय देखायबाय थासिगोन एबारनिफ्राय जोङो खोबथेला आरो साबस्क्राइबारखौ ओमफ्रायो फंसे खोथा बुंबावदों आङो साबस्क्राइबखौथ' जोङो खालामलायखानांगौ ना लोगोफोर गावजों गाव बर'जों बर' सापर्ट होलायनांगौ गावजों गाव सापर्ट होलायाबा जोंखौ सोर सापर्ट होगोन न' जोंखौथ' बेलेगफोराथ' नायखायाना गुबुन जाथिफोराथ' नायखाया जोंसो गुबुन जाथिफोरनिखौ नायलाबायो आरो जोंनि भाषाखौ गुबुन जाथिफोरा बुजिया नालाय बिनिखायनो नाया खोमा जोंथ' गुबुन जाथिनिखौ बुजियो नालाय बिनिखायनो बिसोरखौ जोङो फल'बो खालामो जोंहाथ' फल' खालामजाखाया बिनिखायनो जोङो बर'जों बर'नो गावजों गावनो सापर्ट होलायलायनांगौ साबस्क्राइब खालामलायनांगौ आरोना साबस्क्राइब खालामनायाथ' इसिबां गिदिर बाथ्रा नङाना माथ्र' थुनांगौल'सो न' लोगोफोर ओमफ्रायो सोरबा आंनावबो कमेन्टआव हरो आब' आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आब' आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम होननानै हरो गोबाङानो ओमफ्रायो आं दाखालि मोनसे भिडिअ बुंदोंमोन ना सोरबा साबस्क्राइब खालामहोनोबा आंनो कमेन्टआव लिरनानै हर आंनिखौबो साबस्क्राइब
साबस्क्राइब खालाम होननानै लिरनानै हर होननानै बुंदोंमोन नालाय ओमफ्राय गोबाङानो कमेन्टआव लिरनानै हरदोंमोन ओमफ्राय आं गोबांनिखौनो साबस्क्राइब खालामबाय ओमफ्राय सोरनिखौबा थालांबायदो खोमा मालाबा समाव नायनायफोराव थालांबायो नालाय ओमफ्राय बेयावहाय ओरैबायदि कमेन्टबो फैबावदोंमोन आब'आ आं साबस्क्राइब खालाम थिननायखौ आंखौ साबस्क्राइबखौनो खालामासै है आब' आंबो नोंखौ आनसाबस्क्राइब खालामफिननोसै होननानै कमेन्टबो फैबावदोंमोन बिनि थाखाय सरि थालांबायदोबा सरि ओमफ्राय आङो मालाबा नायफिननानै साबस्क्राइब खालामफिनगोन मोथो नों माखौ बुंनो बुंनांगौ बे बुंनोबा नै इसोरबो दिंखिया खाबाय दे बुंबा बुंदो मोनाबायबो जाहा दा दिंखियाबो सायहैनांगौ दा मोनायाव जानांगोन ना जायफोरा साबस्क्राइबार दिन्थियैनि थाखाय एसे दुखु मोनना दंमोन बिथांमोनसिम निमाहा बिबाय आरो गाबोननिफ्राय माने जों साबस्क्राइबारखौ दिन्थिसिगोन आरो जायफोरा माने जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय लोगोसे जोंनि चेनेलनि जि भिडिअफोर बेखौ नायनानै जोंखौ हेफाजाब होबाय आरो एसे एनैब्लाबो रेभिनिउ मोननायाव आरो जोंनि चेनेलखौ ग्रथ जानायाव डेभेलप जानायाव हेफाजाब होबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो गाबोननिफ्राय माने जोंनि साबस्क्राइबारा बेसेबां जाखो बेखौथ' नोंथांमोना नुनो मोनखासिगोन दा हाजासे सापर्ट खालामदो जाहाथे जोंनि चेनेला थाबैनो माने 100K जायो माने 1 लाख साबस्क्राइबार जाहाथे जानो हायो नोंथांमोना जिबायदि जोंखौ सापर्ट खालामनानै 50K खालामबाय बेबायदिनो आरोबाव 1 लाखखौबो 1 लाख साबस्क्राइबार खालामनानै होदो 1 लाख साबस्क्राइबारखौबो मोनगोन होननानै आसा खालामदों आरो ना जोंनि चेनेलनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नायदो लोगोसे शेयार खालामदो आरो गावनि लोगोफोरखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायदो गोदान जायफोर इउटिउबारफोर दङ बिथांमोननि चेनेलखौथ' जों साबस्क्राइब खालामखायो लोगोसे जों शेयारबो खालामनानै होगोन शेयार माने माबायावसो हागोन आरो ना WhatsApp स्टेटासफोराव माबाफोरावबा इउटुबफोरावबा बिदिनो हाद्रायनो माया इउटुबफोराव सोर सासेनिखौ शेयार खालामनो जायो नालाय ओमफ्राय बिदिनो सोरनिखौबा शेयार खालामलायनो हायाबा गाज्रि मोनलायलायनाय जायो नालाय बेनिखायनो इउटुबफोरावबा बिदिनो शेयार खालामलायनानै होनाय जाया आरो ना माबाफोराव WhatsAppफोराव शेयार खालामना होनायखौ हायो आरो ना ओरैनो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जायफोरा जोंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुदि जोंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो कमेन्टबो खालाम आङो शेयार खालाम कमेन्ट नायनो बिराद मोजां मोनो नालाय कमेन्टबो खालाम जोङो न'आवहाय थांबाय थानोसै मोनाबायबो नै दिंखिया मैगंबो सायनांगौ नालाय टाइम लायो लोगोफोर बाय बाय What's bibo? Angni classmate bawmon. Nोंनि गयस्रियालाय गयस्रियाबो सानैबो समान कटेप नामा कटेप बोरै थायो न लामा मानो सनदो बेयो मोनसे जोंनि उसुबिदा नुनायावहा गाज्रि जानायनि लामाफोरा थाबायनायाव एसे मोजां नुनायनि रावबो नायसनाखै जोंनि लामाखौ नै बेखिनियानोसै आरो आंनि बुंनाया